हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आं दिनै समायना मन्दिर मोनसेयाव थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनखौ आं जा मन्दिरनि खोथा बुंदोंमोन बे मन्दिरानो जाहैबाय बालाजी मन्दिर लोगोफोर फाइनालि आं हाबबोबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे समायना बालाजी मन्दिरखौ नायदो लोगोफोर फैनानै हारसिं हारसिं बेरायगासिनो लोगोफोर बेरायबाय नायबाय नाथाय खुलुमासै उनाव खुलुमफैसिगोन माब्लाबा ओमफ्राय फैनानै जोबोर मोजां नांदों आं आगोलबो फैयोमोन बेयाव आगोल टिकेट लायोमोन आरो दाथ' टिकेट नांला दा फ्रियावनो हाबजायो नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोननो आं समायना समायना सिनेमेटिक भिउखौ दायो दिन्थिगोन सिनेमेटिक शटखौ दिन्थिगोन आरो लोगोसे आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे माने गोदान सेगमेन्ट लाबोदों आरो बे भिडिअनि उनाव जोबथायाव बा एन्डिङाव नोंथांमोना मिन्थिगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना जुदि गारि लाबोयोबा बे जायगायावनो गारिखौ पार्किं खालामनो हागोन आरो बायचान्स जुदि अखा हायोबा बेनि सिङावनो हाबसोनो हागोन लोगोफोर बालाजी मन्दिरखौथ' गोबाङानो नुखाबाय थेवब्लाबो आंनि स्टाइलाव नायदो एसे दिनै लोगोफोर आं दहाय जा सेगमेन्टनि खोथा बुंदोंमोन माने भिडिअनि जोबथायाव बुंगोन होनना बे खोथाया जाहैबाय माने आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ शर्ट फिल्म एबा निउ मिउजिक भिडिअ फोरखौ माने रेकमेन्ड खालामगोन आरो जाहाथे नोंथांमोना नायथों बयबो दावगानांगौ बिसोरबो एसे सापर्ट मोननांगौ बयबो नायथों आरो नोंथांमोनाबो नाय आं नायनानै मोजां मोननायफोरखौ आं रेकमेन्ड खालामगोन नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअआनो जाहैबाय दाखालिल'सो रिलिज जानाय आरो मिउजिक भिडिअ सायख'बाय होननाय मेथाइखौ बे गानखौ खनदों मोनसोमादा आरो नितामनि आब' आरो लोगोसे बेखौ डिअपि पस्ट प्रडाक्सन खालामदों अनसु ब्रह्म आरो लोगोसे बेखौ मा होनो डिरेक्सन कनसेप्ट एन्ड करिय'ग्राफि खालामदों लिसा नादा बयबो सिनायखायो स' नोंथांमोना नायदो लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होगोन थेंक इउ लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला मोनथिखागौ नोंथांमोना मा खालामनांगौ आरो दाना नोंथांमोना एसे सिनेमेटिक शटफोरखौ एन्जय खालामदो